हेलो वेलकाम आरोबाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलावहाय वेलकाम खालामदों आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायदों नोंथांमोना नायलांबाय था आङो आंनि टिमाखौ दिनैहाय नोंथांमोननो देखायगोन आरो गोबां खस्थ'नि गेजेरावहाय जों मावनायनि गेजेरावहाय जोङो मोनसे फ्रेश जोङो अर्गानिक मैगंखौ जोङो जानो थाखाय जोङो ज' खालामदों आरो गोबां हार्ड वर्किंनि उनावहाय जोङो गामिनिफ्राय मोनसे मैगं मोजांखौ लाबोनानै जोङो जानो थाखायहाय जोङो लानानै फैदों लांबाय था आंनि टिमा साबसे दङ आरो बबेयाव आरो सोर बबे जायगायाव थाङो नोंथांमोना निस्सय नुलांगोन आङो दिनै मोनसे स्पेशल मोनसे एन्टारटेनमेन्टखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो गोसो जादों अब्ला जोङो नायलांदिनि लाइकबो दाहोखा थाबैनो आंखौ नुला होनांगौ बावदो जानायसै माथो बिथाङा बिटिनि दलगाव फैदोंमोन दायो मैगंसो बायनानै लांलायबावनोसै लामायाव मादैनावहाय वाव बुंनो रोङा बबेबा मोदोम जाग्रा बिलाइ जाग्रा रोदा जाग्राबो दंबावो बे गफा मा बिलाइ जाग्रा ने बे मोदोम जाग्रा बे गोजाया मोदोम जाग्रा औ नोगोद माहाजोनलै मादैया आच्छा आं सिनायो आंखौसो सिनायो आंखौ सिनायाखै दा आं सिनायाना ओइ आदा फुलय बिसिबां नांगौ नोंलाय बोथिसेनि ना मोनसे जाखो मादैयाव थारैनो जादों मोनथाम औ नोंसोरलाय लांखादा मोनब्रै बानायदो दे ओइ बा थांखानायसै नामा दे सब्जि सर जायगाखौ बिराद थांजाबाय ओमफ्राय खिनियाव सब्जि सर माबारा दाउ बिखा होनना बुङो मानसिफ्रा दाउ बिखाखौ बोखावनानै दिन्थिगौमोन आं बिखाखौ बोखावनानै दिन्थिगौमोन आं मा गामि आदा बेखौ मा गामि दाउ बिखा मानसिनि बिखा मालाय आंखौ भिडिअ खेबगासिनो दा हगारखोमानायसैलायो फेसबुकआव हगारखोमागोनलायो लाइकबो दाहोखा थाबैनो आंखौ नुला होनांगौ बावदो जानायसैलै माथो वाव बिटिनि दलगाव फैनानैहाय मैगंसो लांबावनायसैरा ओरैबायदि मैगंआ अर्गानिक अर्गानिक मैगं मुलालाय नोगोद माहाजोनलै दा मादैनिया गय बागाना ग्रोम माथो मैगं लाङोनलै नायलाय गय बागाना ग्रोम गोजा बिहामजोफोर लायाखै दा फिसाला गैयामोन ने फरायहैयो दा हाब सानैजोंलाय माहाय जाजोबनो हानांगौलै एफाबां बागान थोबावासो हा बायना दोनहैलानो जायो दा बेंथलाव माथो नायनानै जा माहाजोन नुदों गफ'ना गोथावसिना गोजाया नै बे बिलाइ जाग्रा बे गासिबो खादा बिलाइ मोदोम जाग्राबो दं माखौ जायो गफ'नाखौ ना गोजाखौ फुनांगौलाय आं फुनि जाखादोंना औ नै बे बिलाइ मोदोम जाग्रा नै बे गोजाया बे सायनाया बिदिला आं गुफुरसो फुनांगोन ओंखायनो बबेबा नै बेबो नै
नैबेबो ए नैबे बिलाइ जाग्रा बिलाइ जाग्रा नै ए। नै बे मोदोम जाग्रा नै नोंनि फुनाया जाखादों नोंलाय आं बिदि सुखादों नै ए दे दे दोनथ'ला जाबायमोन दा दे आं नायनाय आं फुनाय बायदि